कक्लाबारि फथा दैसानि सायाव दलं होनाया सोलिगासिनो दङ दे, बिराद मोजां जाबाय। जागायबावनो हाबाय। दलं गायसननो नागिरदों दिनै नै पापारे मा मेचिन होलायखोलै, हा खुरग्रा, बे हा खुरग्रा। वा बेजों खुरगोन जाहैबाय। हा खुरग्रा कक्लाबारि गामि गेजेर, गुबै गामि गेजेरजों बोहैलांदों फथा दैसा। बे दैमाया कक्लाबारि गामिनि थाखाय बिराद अबदान गोनां गामि, दैमा, गामिनि दैमा। बोहैलांदों नै बेसेबा मोजां हालोद दैलो। हरैबो मानसिफ्रा नायदोंलै बिराद गोजोननानै, मोजां मोननानै। आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां उरखावग्रा ब्रह्म होनाय दालां, बिथांनि अनसायनायाव, बिथांनि दैदेननायाव लुनाय हाबाफारि जागायजेनबाय। बेनि थाखाय गामिनि मानसिफ्रा जोबोर गोजोननायजों साबायखर बावगासिनो, बावनो हानाय नंला होननानै बिथां मानगोनां उरखावग्रा ब्रह्म बिथांखौ।